Seru kan pun nama. गिबियावनो दिनैहाय आं नैबे प्रेस मिटनि सिगाङाव आं गसंनाय जादों आरो बे गेजेरजोंनो दिनै बे प्रेस बड'लेण्ड रादाब आरो NE8 आरो बड'सा टाइम 8 आसाम लाइभ नोंथांमोनखौ आं गिबियावनो हामबाय होग्रोदों गोसो गोरबोजों मानोना बे खाबुखौ जोङो होनायनि थाखाय आरो जोंनि दिनैनि बे प्रेस मिटखौ जिरायनायनि मेन उद्देश्य आरो खारनानो जाहैबाय जे जोंनि आमगुरि 16 नं निसिमा समस्तिनि सिङाव थानाय आमगुरि BCDC बेवहाय माखासे BPF जिनोखि रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोना सालायबाय थादों दायो दा बिथांमोननि जि सालायबोनायावहाय माखासे हाउजिं आरो जब कार्डनि माखासे केलेंकारफोर जानानै दङ दा बेफोरखौ लानानैनो जोङो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजोंहाय जों रायजो राजाफोरनो आरो जोङो सरकारनि खाथियावहाय जोङो गोख्रों माखासे माबाखौ लानो थाखायहाय एक्सनखौ लानो बा बिनि सायाव तदन्त खालामनो थाखायहाय जोङो खावलायो दा बेनो जाहैबाय जोङो प्रमाना जोङो थांनाय जोङो सानबासोनि सिगां जोंनि आमगुरि BCDCनि सिङाव बा प्राइमारिनि सिङावहाय मोनसे जोंनि माबा दङ भेटेनारि हस्पिटाल दा मोनसे बिल्डिंआ बेनो एसे आबान्डन जाबाय बुस्थुआ एसे माने नागारजानाय बायदि बेवहाय डक्टरबो थाङा आरो दाबसेजों सोलियो दा बै जिनोखि बिल्डिंखौ नागारनानै दोननाय बे बिल्डिंआवहाय जोङो माखासे नैबे जब कार्ड एकाउन्ट माखासे जब कार्ड माखासे IAY 2011-12 मावहाय होनाय माखासे बेंक एकाउन्ट पासबुकफोरखौ जोङो मोननाय जादों आरोखि दा बेखौहाय जोङो सावरायलायनायनि गेजेरजोंहाय जोङो मोनसे सिद्धान्त लादों आरो बेखौ जों नायबिजिरबाय बे एकाउन्टफ्रा गोबां खेलिमेलि डुप्लिकेट दङ फटकआ आलदा मानसिनि मुङा आलदा दा बेनिखायनो जों बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो बेखौ खोन्थानो सानो दा जों माखासे कयेकजननि मानसिखौ जोङो खोन्थानो सानो जेनेबा हक दा नैबे मानसिया लखिपुर जोंनि आमगुरि BCDCनि सिङाव थानाय लखिपुरनि फिलिप लाख्रा बिनि मुङा दा बियो 2011आवबो न' मोनदों आरो 2012आवबो बहाय टाइटेला सोलायलायबाय फिलिप खुजुर बे फिलिप खुजुर होदों 2011 सनावहाय फिलिप लाख्रा होदों आरो बेबायदिनो दंबावो जेरैहाय आमगुरिनिनो मेन बिसोरो मेम्बार दा बिथांनि मुङा माबा भजन भौमिक दा बिथांनि फटकआलाय अरिजिनेल नाथाय नामा मा होनानै बुंदों बेवहाय समर साहा नैबे दा बेफोरबायदि आरो दंबावो नै बहाय नायदो निर्मल कुमार साहा बिनि मुङा नाथाय बिनि फटकआ अरिजिनेल थिग निर्मल कुमार साहा बिथाङा पार्टी प्रेसिडेन्ट BPFनि माने कारेन्ट प्रेसिडेन्ट बियो दासिमाव जों ओमफ्राय दानि बिनि मुङाखौ नायदो बहाय मा होनानै जादों बे समावहाय 2012 सननि बियो बहाय निर्मल देबनाथ होदों बिनि माबाया टाइटेला दा बेफोरबायदि सोलायनानै गोबां सोलाय सोल' खालामदों आरो नैबेवहाय नायबावदो बहाय बिथांनि मुङा बकर खान ओमफ्राय बहाय बिथांनि फटकआथ' अरिजिनेल दा बहाय मा जालायबाय बिथाङा मकर आली होलायबाय गावनि मुंखौ मकर आली दा बिथांनि अरिजिनेल नामा जाहैबाय बकर खान हो दा बेफोरबायदि दङ आरो नैबेवहाय जोङो सोमोनांथाव माखासे जोङो नुनो मोनदों जे साख्रि गोनांनि बिहिफ्रानो माने बे न'फोरखौ मोननो हानाय जेनेबा नैबेयो निसिमा बसुमतारी बिथाङा केट दान्दानिनो आमगुरि BCDCनि सिङावनो थायो आरो बिथांनि फिसाया साख्रियाल आरो जोङो मिथिनाय बायदियाव बिथाङा दासिम बियो पार्टीनि एक्टिं सेक्रेटारि बायदि मावनानैबो दङ जोंनि सिंनि सुलुनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला दा बे बिथांनि फटकआ अरिजिनेल ओमफ्राय बहाय निसिमा
बसुमतारी होननानैहाय बिनि नामखौ होनाय जादों। जोङो दा बेखौहाय सानना लायो बे सिगांनि जि समावहाय चेयारमेनफोर मेम्बारफोर दंमोन बिसोरनो मावखायो निस्सय, खारन चेयारमेनफ्रानो बिसोरनो अल इन अलखा आरो मेम्बारफ्रानो दा बिसोरनो बे रायजोफोरनियावहाय फट'खौ बिहरनो आरो बिदि हाउजिं फैनायसै होननानैहाय दा बेबायदिनो बिसोरनि खामानि बे दुर्निति मावनायखौहाय जोङो सानो बे सननि चेयारमेनानो होननानैहाय आरोखि। आरो दा बे सननि चेयारमेना बिथां निमन मोसाहारि, नायसनबो होननानै मिथियो बिथांखौ, माने फार्स्ट माबानि उनावहाय बिथाङा सेकेन्ड चेयारमेन जादों, फार्स्ट टार्मनि उनावहाय बिथाङा सेकेन्ड टार्मावहाय चेयारमेन मावनाय जादों। दा माखासेयाव दङ बेवहाय 47,600 आरो माखासेयावहाय एसे बाराबो नुनाय मोन्दों, एसे खम बेस, माखासेयाव 46,000 बिदि दङ आरो दा बांसिनानो 40,600 आरो बेबायदि थाखाखौ। बियो बिजनि ब्रान्स, सरि उलुबारि बिजनि ब्रान्सनो बर' बाजार ब्लकनि आन्दारावहाय, दा बियो आलाहाबाद बेंक आरोखि, आलाहाबाद बेंकनिफ्राय। दा जोङो बेखौहाय जोङो आयेननि बेबस्था लासिगोन, जोङो मोनसे एप्लिकेसनखौ बा जोङो माबानि थाखाय जों केस जारि होगोन। दा जोङो बेखौ IGP माबावा क'क्राझार जोङो बेवहाय हैनाय जासिगोन। जों बे माबाखौ लानाय जाबाय सिद्धान्तखौ, दिनै बे मिडियानि थ्रुजों जों बेखौबो मिथिहोखायो। दा जे जोङो बेखौहाय दानो बे प्रेस मिट जोबनायनि उनावनो दिनैनि गेजेराव जों बेखौहाय जमा हैनो थांगोन। जा गैयालाबो जोङो 50 खानसो बेखौ मोननाय जादों, गोबाङै दंमोन बुस्थुआ। दा माखासेखौहाय जोङो सिगांहाय नुदोंमोन गोबाङैनो, ओमफ्राय जोङो एसे लेट जादों लायनायावहाय। दा बेयावहाय माखासेखौ बिसोरनि मानसि BPF नि मानसिफ्रानो लांफिननानै दोनहैफिनखोना माखो दा जोंनि आखायाव नैबे जि दङ आरो माखासे एसे थाबोबावनाय दङ, 50 खाननि गोजौआव जोंनि आखायाव दङ।